जोंनि बिटिआर हालामनि बे क'क्राझार जायगायाव राजमेला फोथार ना मा होनो राजमेला फोथाराव फैगौ 5 सेप्तेम्बरसिम 14 डेज ना 14 दिन बेयाव हेन्डलुम एक्सपो जागासिनो दं। बेयाव हेन्डलुम एक्सपोआव आं दिनै भिजिट खालामनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइलनि सासे इएमब्लाबो आंनो मोनदांस्लाबनो हायाखै जे बोरै दिनैहाय बे आंनि डिपार्टमेन्टआ गोजौ थाखोआव फैखो आंनो मोनदांस्लाबनो हायाखै। आं बेखौनो मोनदांनो हायोदि दिनैनि दिनावहाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल आरो प्रफेट बिटिआर ओनसोलनि जिथु डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि तत्त्वाबधानाव बे डिपार्टमेन्टनि एवारनेसआव जोङो गोबां गोजौ थाखोआव लाबोनो हाबाय आरो मिजिंथियो फैबाय थानाय समावहाय बिनिफ्राय आरो साबका हामगा जों दिन्थिफुंनो हायो आरो दानाय लुनायखौ जों जौगाहोनो हायो। बिनि दिगावबो दिनैहाय जोङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'नि बिथांनि दैदेननायाव जोङो दिनैहाय बिटिआरआव बड'लेण्ड हेन्डलुम मिशन मुंनि मोनसे आसनि जों फोसावदों आरो गोबां दानाय लुनायखौ जौगाहोगासिनो दं आरो बिनि दारैनो माने भारत हादरनि बिथोराव मोनसे मुंदांखा हेन्डलुम स्टेट होननानै जोङो जाहाथे मोनथिजायो बेखौ लानानै जों खामानि मावगासिनो दं। बेयाव आसामनि गुबुन जायगानि गुबुन डिस्ट्रिक्टफोरनि गासिबो बाहागो लाफैदों। आसामनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो बबेबा डिस्ट्रिक्टनिफ्राय मोननै, बबेनिफ्रायबो मोनथाम, बबेनिफ्रायबो मोनसे बिसोर बाहागो लाफैजोबदों बेयाव।